मेकआपआ बाराथ' जायाखै थिगानो दं दे मोजां नुदों नुवाखैबा ये लड़की पागल है देलायखांबाय एबार दख'ना गाननोसै दख'नाखौ गानबोला आरो आंजों सोर हाबावनो मिस बड'लेण्ड थेंक इउ मिस बड'लेण्ड दख'ना गानहैनोसै सिरिरि बालिंलिं आयै आंनि दख'नाया बाव आयै मानसियालाय इयावबो गैयालै अबाव थांखोलै आयालाय आया अबाव थांखो बाबा आया अबाव थांदोलै नोंसा नोम्मायाबो नोम्मादैलानाव थांदो थास' बिबार खाहैनो थास' बिबार खानो थांदो माला थांनाय आंनो दख'ना नांगौमोन इयो आंनि दख'नाखौ अबाव गालांदोबा है दा मालायफोरा थांख'जोबसिगोन आंहासो दख'नाखौनो नागिरना मोनला खिजानाय दख'नाखौ अबाव दोनलांदोबा बिमायाबो र' आइनि आलमारियाव नागिरनो र' आलमारियाव दोनदो खोमा साबियाबा दोंना गैया नागिरनो र' हे इहासो लासिंसिंनो लाजिया फाजियानो नोंलाय आंनि ड्रेसखौलाय मानो गाननांगौ लासिंसिंनो आंनिसो ड्रेस इयो लाजिया नामा खुहोदो आंसो ड्रेस इयो आंसो गाननांगोन होननानै इ ड्रेसखौ नागिरबाय थादो इयाव आंनिसो ड्रेस इयो नोंलाय आंनि दख'नाखौलाय मानो गाननांगौ आंनि दख'नाखौ मानो गाननांगौ आंनिसो दख'ना इयो सोरखौ सोंना गाननाय नोङो आं जा नागिरबाय थादों गानगोन होननाय इयासो समाया मदरा सोमफिफिनो आं गाननो फैदो खु होनदो दानो खु आं मिथिबाय बेखौ खु दख'नाया नोंनिल' दख'ना नङा दे बियो आंनिबो दख'ना बाबाया सानैबो गानथो होननासो बायना होदोंमोन गासै दख'नाखौनो गावनि होननानै लायो लासिंसिं लाजियाबो नोंनो हारसिंल' बायना होआखै दे इ दख'नाखौ बाबाया सानैखौबो गानथो होननानैसो जमायै बायना होदोंमोन मा जमायैलाय आंनिसो दख'ना बियो आंसो बाबानिफ्राय फैसा बिना लानानै आंसो बायदोंमोन नोंनि नामा गासैबो बुस्थुफोरखौनो सोङा हौवा बेयाव आंगो बाहायला बायगोन आंगो खोब सिख्ला गिदिर बायसा मोनदों खोमा गावखौनो बेलेग दख'नाखौ गाननो हाया नामा नों इयाव आं गाननायखौ इयाव मेगन साना फैदो इयाव मेगन गेसाव गोन्ना सेट्टे जागोनलै बालगथ' नों बेलेग दख'नाखौ गाननो हाया नामा आंखौसो बुंनो फैदो जि आं इ दख'नाखौ गानखागोन होननानै इमान ब्लाउस सस मिलायना दोनखाबाय फालि सालि इयाव इयावसो सोंगा हौवा गाननो फैदों खु होनदो बाबार खुखौ आंनि बिदिखौ कबिथिया खु खु आङो जाय जि गानो गानबाय था जेरावबो महारानि फैसा खालायनो फैयो इयाव गासैखौबो गावनि बोराय गानखोन्दा ड्रेसफोरखौसो गाननांगौ जायो आं गावहालाय गोदान लाबाय थायो बोरायफोरखौसो आंसो गाननांगौ जायो मिथिया आंसो गानगोन इखौ बिनानाव बानाखि आं सानफ्रोमबो बोरायखौनो गानबाय थागोन नामा खुगा बुंनो फैनाङालै गथ' नोंनोबोथ' गोदान बायना होयोलै दाख्लैल'सो नोङो सेन्देल जरानि मानि बायदिलाय गस्लाबो बायदो लंपेन्टबो बायदो आं बायदो आं दस' होआखैयानो उन्दै होननानै गावनोसो मोजां दामि बुस्थुफोरखौ बायना होयो आंनो हले फुटपाथनि खम दामि बुस्थुफोरखौ बायना होयो गावखौसो बांसिनावनो उन्दैखाय आंखौसो गोदान बुस्थु लानाय नुयो सोलाया आङो आइनियाव इ दख'ना गानगोन होनना मैयानो खोन्थाखादोंमोन आंसो फार्स्ट खोन्थाग्रोदो आंसो गानगोन सोमफिफि गोसोम बन्दिदि समाया मदरा गावखौनो खोब समायदोंसो सानदों खोमा नोंखौ खोब मोजां नुदो आरो मानसि गोसोम दख'नाया खायमा फारिया गलाब मा समायदों नोंखौलाय सोमफिफि खानायाबो जेंगांगौ थां नोंखौ रावबो नेया थां नोंखौ बयबो मिनिगोनसो गावहा खोब समायना दे गावहा खोब मोजां साइस गैया रानथेंथेंनो दाब्लिब्लिनो खानायाबो लेथ्रा जामफ्रुंफ्रां गोजा गोमो जालायनाय खोब गावखौनो मोजां बायसा नुयो नोंखौबो बयबो मिनिस्रां रानथेंथें होननानै रावबो नोंखौ मोजां नुवा मा होनदों नोङो बाल गथ' बन्दि गोसोम जाना गोसोम सोमफ्रे खु होनदो दख'नाया माबार हर बे दख'नाखौ आं गानाबा नोंबो गाननो मोनखाया हर होनदो दानो खुवाबा दानो खुना होजागोन आंदो मा खारि खु नोंबो नोंखौ गारखाया आं दिनै बुजागोन नों दिनै खाथामना दोनजागोन नों आंदो हर होनदो दानो हरां नोंनि गुलाम नङा आङो नोंनि बासाला आंनिबो दख'ना होयो नोंनिल' नङा
Iyai, sali paltu mundile ya gasha bundia. Horande, ku. Bal gutwa bekasih deh. Jaladang serai jangan standa bal. 빵! 야야 마 자라클레 능스라 마 자라크 하 기질 자나네 마 낭라비 테디 능스라 살라 비보비냐 노자나네 마 자라크 जेबो जायाखै नोंनि सनानि दाउदैनि फिसाजो उन्दैया बाहायावनो गाबो निउ देरसिन बदिया मा जाखो आइ फिसा मानो गाबदो मानो गाबदो नों आब'आ नों दाख्लै बायनो दख'ना बायनो फैसाया माने नों जि बायना होदोंमोन दख'नाखौ इखौ गावनिल' मोनबाय थादों आंखौ गाननो होआखै नोंसोर मानो बेफोरखौनो लाना नांलायबाय थायो देनाय नोंसोर सानैबो बिब' बिनानाव सानैबो मिलायलायना गाननो हाया नामा माखो नोंसोरो नांलायलायबाय थायो मा मिलायलायनाय आंसो गानखागोन होननानै आंसो इखौ मैयानिफ्रायनो दाख्लैनिफ्रायनो गानखागोन होननानै सिमां नुखाना दोनखायो आं ब्लाउस फालि गासिखौबो मिलायनानै दोनखाबाय इखौ गानगोन होननानै इदिनो सेम मिलायनाय मेकआपबो खालामबाय दा आरो लास्टाव थांनो गोनाङाव गाननो गोनाङाव इसे गानना थांनो दख'नाखौ इ आंनाव सोंनानै गाननो हाया नामा नोंनो गान सोम्पि जागा नोंनो गाननो थै थांखालाबां जेरावबो नोंनो थां नोंनो देखायथों नोंनि सेराखौ थां बाल ओइनो जालालै नोंसोरजोबो ओइ बिमाया फैथोसै मिथिलां नोंसोर मा गानो मा मायो गानसो नोंनो गानसो थांखालाबां नोंदो थां नोंनो थांखालाबां